प्रफाइलावथ' नुनानै मिथिखानांगौ जानांगौ मानि बाथ्रा ओंखारगोन दा जोंनि फिल्मनिसो दा जों इखौ रस्टिं भिडिअ नङा बियो अनलि जास्टनि थाखायल' लोगोफोर दा सानैसो भिडिअ गैथ'वा लोगोफोर मोनथ'नाय जाथ'वाखै लोगोफोर मालायनाव मोजां सिख्लाफ्रा मा अरथाबबाय थायोब्रा आंनावलाय माथो रावबो अरथाबा नोंनो अरथाबगारदोलै आंलाय बिदिजों जायो नोंनावलाय खाराफोराबो सोर अरथाबबायनोसै थख्लाख्लालाय आंनावबो फैसा दंब्रा हाबा जाखांबासो नुगोन आं बेबायदि न'खौ नै दंनायखायसो नोंनाव नोंलाय बेसे साइज दंब्रा खिथु गांगरगुरलाय सिख्ला मानसिफ्रानो एसे लोदो जायोना बरायबाय आंलाय बिदिजों जायो बरायबाय स्टुपिड हासिबा बोख्लाय आंहा मा जाखो नैबे हासिबखौ बोख्लाय औ बियो बे जोंनि हासिब बे हासिबजों नोंनि मैलाफोरखौ हुगारनो थिनदों मा आंनि मैला फुगारनो थिनदों औ नङा नोंनि बिमानि मैलाखौ आंनि अ नङा नोंनि नङा आंनि अ आंनि नङा न'नि मैलाखौ बुस्रिनो थिनदों थाथोंसै नों आरो मैला बुस्रिनो नांला नोंसिनि बिगोमाया न'आव दङ दङ नोंसोरखौनो हासिब लानानै नेनानै दङ उठा ले रे देवा उठा ले रे बाबा मुझे अमीर को नहीं रे ये दो गरीबों को नङा हासिब लानानै नेयाखै हासिब लानानै बुजावनो थिनदों थोद बावसियालाय मालाय हासिबजों न'खौसो बुस्रिनो थिनदों जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोफोर आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोफोर बेफोरबायदि लाबोबाय थागोन आं नंगौ न'खौसो आंबो जे बावसिया थां आयंखौ खोन्थाहैदो दे मानोथो एसे गुसुं फिनगान दं आंबो बावदासो फैसा गैया खोमा नोंसा ओंखायनो गुसुं गानदों स्टुपिड जोंनो हागोन नोंसोरबायदि हाजार मानसि बानायनानै दोननो हागोन स्टपिड औ नै स्टपिडआ फैगासिनो दङ माबा आयंआ फैगासिनो दङ राजिबा बे हाय होननाय सिख्लाजों हाबा जानांगौब्ला बे सारा जिबनाव खाफालाव आखाय होनानै हाय होननानै थैनांगोन बियो बिनि अनगा जेबो राहा गैयाथ' आरो जोंहा नों बेबायदि जानाङालै नै नोंहा मानो बिदि होननांगौ आंखौ आं दाबो नोंनि हिनजाव दाथ' जाथ'वाखै देनां हाबा जाबाथ' नों आंनि हिनजाव जागोन ना टाटा बाय बाय